ओंखारलांखागोन बिसोर ओंखारलांनाय लोगो लोगोनो बेफारिखौ लिंहरनांगोन जेरैखि जायाब्लाबो आङो बे मोसौ गायखौ फानहरनानैसो गारथारगोन देखा देखिथ' आंहा बे न'खराव जेबो पावार गैखाला आंथ' जेबो मोननाय नङा बायदि मोनहरखाबाय आङो बेनिखायनो बिथिं नङा बिथिं खावनानैब्लाबो सिखमानानैब्लाबो गावनि खालामना लाजोबथारनांसिगोन आं माखासे बुस्थुफोरखौ बेफारिखौबो दानो फन खालामनानै बुंहरखानांगोन नङाबा गाबोन फुङाव बहाबासो थांलायगोन बियो हेलौ मोसौ बेफारि दारियानियाव नांदोंना फना ए नंमारगौ होमबा आं नंगौना नङा सानदोंमोन आंखौ हमनो हाखादों दा नोङो ए आंलाय सिनायाखैदां सानदोंमोन दे आबौ दारिया नों गाबोन फुंनि 7 बाजियाव जोंहाय न' सफैनाय बायदि खालामदो मानो माने आंनि मोसौ फिसिनाय दङमोनहाय गाय मोसौ फिसा गोनां माथो खानो जायगाखौनो गैला माखौ जाहोनो मोननाय लांबाय आङो बेसेरा अन्थाव बाथाव फिसा गोनां बेनिखायनो फानहरनोसै आङो औ आबौ दारिया नाथाय बाखि जानाय नङा दै केस फैसा होलांनांगोन एसे फैसा गोनांथि जादों आंनि औ दे बिदिब्लालाय आरो खोनासंलाय आबौ दारिया रावखौबो लाबोफानो नाङा लोगोआव हारसिं फै खामानिया जाफुंमारसिगोन आंनि आइयालाय सोरांसेनो दख'ना गांसेल'सो होदों आं बे मोसौ फानखोमानानै बेसेबां दख'ना लानो मा पात्ता मोननो आंखौलाय सोरहा लाब जादों आंहासो लाब जादों मा जोमै दिनैलाय दाबो उन्दुनो ओंखाराखै ना माथो दाबोसिम फिल्म नायगासिनो खोनाबायसो नामाहाय बेलाय आंनि रायलायनायखौलाय गोदो स्कुलनि लोगो फन हरदोंमोन नोंखौ उन्दुनायाव डिस्टार्ब जागोन साननानै बेयावनो रायलायफैनायालाय आङो ए बे हरावलाय मानोथो फन हरदों माबा लम्बार आंनि लोगोनि हाबा दङनो बिनिनो गाबोन फुङाव बिफाया फैगोन नामाथाय खबर होथावथावनो ए नंगौ दे ओमफ्राय खोनासंलाय जोमै आं गाबोन फुंनि 7 बाजियावनो मोनसे जायगायाव थांगोन दे आइमोनाबोथ' गाबोन बहाबा थाङोनो न'आव रावबो जानाय नङा नोंनो आलासिखौ मोजां सोंबानो जाबाय नोंबो गाबोन बहाबा थांगोन नंमारगौ औ दे जागोन दे बिदिब्ला आं उन्दुहैनोसै दा उन्दुफैबानो जाबाय नोंहा हामथारबाय अलम्बाराबो दे गाबोन बेलेगाव थांगोन न'आवथ' रावबो जानाय नङा होमबा फेथिङाबोथ' थाब सिखारखाया बे सानसावनो सान्स फानहरखोमानो हासिगोन आङो मोजां जाबाय सना आंखौ सेराव लोगो मोननानै माबोरै मोनदों बुंनोनो नांला बुंनो सोदोबानो गैला फैना एसे सेराव दावबोबाव जानजियाव हमहर आं लाजियो लाजिबा खाजि गोमायो दे सना ओमफ्राय बुंदो आंखौ लानानै नों बहा बेरायहैनो नागिरदों नों बबेयाव थांगोन बुं नों जेरावनो थांनो गोसो आं बेयावनो लांगोन सना जेरावबो थाङा दिनै सानसे बाइकआवनो बेरायबाय थागोन लाइन मारिबाय थागोन जोंहा मानो बबेयाव जिरायनो अलम्बारा नुगोन ना गासैयावबो अलम्बारनि सिनाखि लोगोफोर गोजा बोरैबा नुबाथाय खोन्थाना होगोन आच्छा सना आं बेखौनो बुजिनानै मोनासै नोंहाथ' हुवा दंखायो अब्लाबो आंजों मानो मिजिरखो नोङो थै सना आं दायो नोंनि सेराव थानानै बिसोरनि खोथा रायलायनो गोसो गैया रागा जोंदों नामा आं सोंदोंसो नोंहा हुवायानो एसेबां हेन्डसाम मानोथो आरो आंजों मिजिरबावगोन नोङो मा बिदिब्ला नों आंखौ मोजां मोना नामा हो मोनो सना मोननायखायनोथ' दिनै आंनि खिथु उनाव नोंखौ फज'खादों दिनै जि सोंबाय आरो माब्लाबाबो आं नोंनि सेराव थायोब्ला बेफोरबायदि खोथाखौ नोङो दा सोंसै आं मोजां मोना आंनि हौवाया सासे जाम्बासो साकरि मावलायदोंब्लाबो जेबो खामानि गैया नामावल'सो साकरि बिनि पकेटाव जिर'सो थाइसेबो फैसा थाया बिमाजोंनो लाजोबजायो बिदि हौवायालाय सोर हिनजावखौ खुसि खालामनो हानो गोथाङैनो गोथै बायदि मोनो आं माब्लाबा बै न'आव हाबा जाहैनानै आंहा जेबो सुख सान्ति गैला गोदो सिख्ला समाव एसेबां गुफुर मद्दा सदामोन बै न'खराव हाबा जाहैनानै गैला ना गोरान बायदि जालांजोब्बाय आं सना हायोब्ला बै न'खरनिफ्राय नों आंखौ अराय समनि थाखाय उदांस्रि खालामदो ना आं नोंखौ मा उदांस्रि खालामनो हागौ सना नों आंखौ लानानै बबेबा गोजान जायगायाव दोनखारलांदो ना नों आंजों खुसिमारना औ आं गोदो सिख्ला समावबो पुलिस सेंग्राफोर होनबाथाय फाग्लि जाखायोमोन नाथाय आंहा खाफालावनो गैया नालाय मोननो पुलिस हौवा बेनिखायनो आं जामब्रबाय सना अब्लाबो आं दायो गोदान जिउ मोननाय बायदि मोनदों नोंखौ लोगो मोननानै नोंथ' पुलिस ना सना नों आंखौ गोजान जायगायाव लानानै थौदो
दानो दिनैनो थुदो आं नोंजों थांफाखानोसै नोंहाथ' हुवा दंखायो नोंनि हुवाया पुलिसनो हैब्लालाय हमबालाय नोंनो पुलिसखा माथो माखौलाय गिनांगौ आरो आंनो ओरैनोबाबो पुलिस हौवासो नांखागौमोन थुदो दानो दिनैनो खारनोसै सानैजों अलंबारा आंखौ मुंबो खालामनो हानाय नङा बिनि नखरनिफोराबो आंखौ जेबो खालामनो हानाय नङा मानोना बिसोरो फंसे बाथ्रायावनो जेनगोन मा खोथायाव जेनगोन बिसोरो सना बुंनो हागोन नामा आं माब्लाबाबो बिमा जानो हानाय नङा आं गासैनि सिगाङावबो बुंगोन आंनो गथ' नांगौ अलंबारा आंनो गथ' होनो हाया बेनिखायनो आङो गोदान हौवा लाबाय होननानै आं गासैनि नखरनि मानसिफोरनि सिगाङाव बुंगोन अब्ला बिसोरो सिरि गंनानै थांफिनगोन अब्लानो आं देरहाबाय माने जों सानैजों मोनलायबाय सना I love you ना I love you सना I love you आयै बे फेथेंनि आखला दाबो सिखारनो मिथिया बुंखाथारदों मैयानो जों बेलेग जायगायाव थांगोन थाब थाब थुब सिखारनानै मोसौफोरखौ खास्रांबानो जायो बिखि फोजायाबा सिखारनो रोंबावगोन बे सना I love you सना I love you सना I love you आया मानसियालाय फनसो रायलायदों ना उन्दुदोंसो बेलाय मा I love you जाबाय थाखो ओइ फेथें मा I love you जाबाय थाखो दाबो सिखारनो जायाखै ओइ फेथें बाजैलाय जोमैया दंना गैयालाय न'आव जोमैया मानसियालाय हुसाव दंना गैया सिमांसो नुखो ना माखो सिखारदो मा जोमै गोब्रामबाय थाखो दिनैलाय सिखारनानैनो नङालै बाजै जोमैखौ सिमां नुदोंलै आङो सोरबा पुलिस हौवाजों बाइकआव बेरायबाय थानाय दोनखारलांनो लिंलायलायदोंमोनलै बाजै I love you होननानै जि बांख्रबदों बाजैलाय दंना गैया जोमैया खारफालांबायसोदां थोद फाग्ला थांनानै बुंनानै लाहैथां जावजानो लुबैदोंबा सिमाङावलाय अनेक नुयो आरो मा नङालै बेलेग बोरैबा मोनसे जामारदोंलै सिमाङा बोरैबा सिरि बेलेग हौवासो गोसोथोनाय दंमारदांलै बाजै बिनिया आं मानो सिमां नुदोंबा बहाबा सोरबा जायाखै बेखौनो नुदों नोङो दे सिखारदो जाबाय नै फेथें जोङो थांनोसै आलासि जानो आबौखौ नायहैनो न'आव मोजाङै थादे आरो मोसौ बोरमा गासैखौबो मोजाङै नाय जोमैजोंथ' खुनु भरसा गैया भरसा गैयाना गैमारानोलै बाजै सिमां नुदेरनायजों आं बेखौ दिनै सन्देहसो नांबाय बेखौ दिनै नोजोर होबाय थानांगोन जाहैबाय आं नोजोर होबाय था नोङो आरो बायदिसिना बुंनानै लाबाय था जावजानो लुबैदोंबा ओरैनोबा दिनै सानसे जों न'आव गैयि जाखागोन दे सिखारदो दे मोखांफोरा सुनानै साहाफोर लोंनानै मोसौफोरा खाहैदो थांनोसै जोङो मोसौ फिसा गोनां एसे मोजां गांसो गोनाङाव नायनानै खादे सिन्था दाख्लाम बाजै फैनोसैयाव जलाफि लाबोफाबानो जाबाय आंलाय बाजै जोमैखौ मानो सिमां नुखोब्रा दिनैलाय बिदिलाय ना आंनि जारुवासो सोरजोंबा खारफाहां जानानै दङ खबर लानांगोन आबै बारा थाखानि गोनांथि गैयामोनब्लालाय मानोथो मोसौखौ फाननांगौ जाखो एसेबां जोलै मोजां मोसौखौ उनाव मोनफिननो गोब्राब जागोन नङाना आबौ जोलैयालाय मोजांमोन नाथाय खानो जायगायानो गैला माथो गासैहाबो मालाय गाबागाव बारिफोरखौ बेरा दुमथेना दोनजोब्बाय बबेयाव खाहैनो मोसौ फिसा गोनां गांसो मोजां मोनजानांगौना अननो ओंखारलायलाङो आङो बेसेरा जिंगासिनो नाङा आबौ फैसानि एसे गोनांथिबो जादों मोसौखौ लानानै थांदो थाब लांदो आबौ मोसौखौ ओमफ्राय ने बेसेबांथो नांमारगौ नोंनो आबौ मोसौखौथ' नों नुखाबाय मा मोसौ जारसि मोसौसो आरो जोलैयाबो मोजां फिसाबो गोनां आरो सानसेयावनो 8-9 लिटार गाइखेरबो होयो बिमा फिसा मानैजों 40,000 होदो दे आबौ बारा जाद्राबाय नामा दामा आबौ आं नोंनो खमसो बुंबावदों फैसा गोनांथि जानायखायनो आंहाबो दासान्दि बेपारा एसे गाज्रि जागासिनो बेनिखायनो लाथ'वा सानदोंमोन आङो नों ब्रा बुंबाय थानायखायसो फैनाय जादों आंथ' दायो 40,000यावबा हानाय नङादां 30,000बासो आं लानानै थांसिगोन मा खालामबावगोन दायो हरसानोसैहाय दे आबौ जागोन दे 30,000बाबो फैसाया केस होदो आरो लानानै थांथारदो थाबनो आच्छा आबै मानोथो थाब लाना थांदो होननानै बुंबाय थादों माबाफोरसो गन्डगोल गैयाथ' नोंसा न'खरनि बिहाव बिखुनजो फिसाय गासैबो राजिना मोसौखौ फाननायाव आबौ बेफोरखौ मानो उल्टा पाल्टा सोंबाय थादों आंनिसो मोसौ आं फिसिनाय आं गोसोबायदि फानगोन रावखौबो जिंगासिनो गोनां गैया आबौ दे बिदिब्लालाय न' फैसाया वाव एसेबां बुरजा फैसा आंनि जाबाय
दे आबौ मोसौखौ थाब थाब लानानै थांदो दे आं बारा नायबाय थानो हाया गावनि आखाइजों बिलिर बिलिर फुसिनाय नालाय अननो ओंखारलायलाङोबो दे आं लानानै थांनोसै। ओमफ्राय आबौ मोसौखौलाय होनानै लांगोन ना गारि लाबोदों नोङो? आं होनानैसो लांगोन आबै, गारि लाबोआखै। ए आबौ नों होनानै लांगोनब्लाबो जेबो नङा दे खिन्थु एसे बेलेग रावबो थांस'यै लामाथिं लानानै थां दे। मानो? माबा नोंनि बुंनायफोरखौ एसे गड़बड़ दं बायदि मोनबाय थादों आं। ओहो नङा आबौ माने आजिखालि माथो दाउ अमा बोरमा मोसौ गासिबो गाव गावनि न'खौ सिनायो फानहरब्लाबो माथो फैफिनो आजिखालि बेनिखायनो आं बुंनो नागिरदों एसे आन्दायनाय लामाथिं लांब्ला फैफिननो रोंनाय नङादां बेनिखायनोसो बुंनाय जादों आबौ। नंगौथ' आरो आजिखालिनि मोसौ बोरमा जिब जुनारफोराबो फिसिनाय न'खराव फैफिननो गोरोंथ'। औ बेनिखायनो बुंदों आं दे लानानै थांदो आबौ आंबो थांनोसै। मा 1 लाख जाखो आंहा जार्सि मोसौखौ दानि जुगाव 1 लाख 2 लाख नङाबा मोनला आंहा 30,000 मोनबाय। थौ थाबायदो थौ। आया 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 मोसौआलाय बहा थांखोब्रा? मोसौखौथ' 8 बाजियावसो न'निफ्राय बाहेरायाव दिरुनो दिनै 7 बाजियावनो मोसौआ बोरै गोमाखो? आया ना बहाबा गनानैसो थांबाय? आयंजों दामजाखागोन आं मोसौआ गोमानांगौबा। आया मा खालामबावनांगौ? ना सोरबा खावनासो लांबाय ना गाव हारसिं दुरुं जनानै बहाबा थांबाय? नागिरग्रोनि र' बिनि उनावसो खबर होगोन आयं मोननो। हारे हारे मोसौआ जेरावबो गैयाब्रा। ना मोसौआबो लाइन मारिहैदों? मोसौनि लाइन मारिनो सम ना बोथोर ना दायो। र' बिथिं नायहैबावनाया खनसे। गैमारा माथोलै मोसौआ। आं दामजा मारखासिगोनलै आयंजों मोसौआ गोमानांगौब्ला। आयं खबर हरनाया मोजां जासिगोन थाबनो। हेलौ आयं, आयंलाय जार्सि मोसौखौ नों खालांखाबाय नामा? मा नोंबो खायाखै? बाजैया खाबायदां? ए बाजैयाबो खायाखै? होमबा मा जाखो माने आयं? आं मोसौखौ खानो फैदोंमोन गहालियाव मोसौआ गैया आयं। नागिरजोब्बाय आयं मोनाखै नागिरबावनि र' आं। आयंआबो खानो मोनाखै बाजैयाबो खानो मोनाखै बहा थांखो मोसौआ? नागिराबाखि जाबावगोन आयंजों दोखो दामजासिगोन आं। मोसौआ गैमाराथ'। आयै सोरबाफोरसो खावनानै लाङाखैथ' जोंखौ फुङावनो ओंखारलांनाय नुनानै। सानफ्रोमबो बेयावनो खाबाय थाखायो माब्लाबाबो गोमाफेराखै दिनैलाय मानो गोमानांगौ? बहाबाफोर गनानै थांदोंदां। आयै बहाबा गनानै थांदोंबाथ' सेस आंनि जिउआनो खावसे थांसिगोन सोरबा खानानै लाखिबा गैला। आयं गैया गासिबो नागिरजोब्बाय आं आयं। सोरबाफोर फैदोंमोन ना माथो न'आव? गैया आयं आं रावखौबो फैनाय नुवाखै। बिहामजो ओइ जामाय बिहामजो। औ आयै। आया नोंसोरो आलासि जानो थांनाया थाङासै ना माथो? मानो फैफिनखो? आयै हरग'नो हाबाय आं। जोमै जों बास गाखोखाबायमोन ओमफ्राय मोसौ गोमादो होननायखायनो फैफिनबाय। जोमै मोसौआलाय? बिहामजो मोसौआलाय? मोसौ? आं मा मिथिगौ मोसौखौलाय? आं मालाथो मोसौ खाफेरो? मा बुंनाय जादों बेलाय? माला मोसौ खाफेरो? आं नोंखौ मैया मा बुंनाय? आलासि जानो थांगोन जोङो मोसौ बोरमाखौ नाय होननानै। अ नोंसोरनि बायदिब्ला माने मोसौखौ आङो फानखोमाबाय? आं नोंखौ फानखोमादों होनाखै सोंदोंसो बुंदोंसो मानो नायाखै? थौ नागिरहैनि थौ गासिबो थौ। आब' दारियायाबा गामिखौ बारबायना बाराखैहाय? आयै हमजाबावसिगोन नामा बे बारावबो?